खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय जोबथारनायाव फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनाया मोजां फिथाइ थायबाय। सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ जोबथारनायाव रिजेनखौ होनो गोनां जाबाय। गोबाव बोसोर सिगांनिफ्राय निट पेपार लिक जानाय, कारापसन खालामनाय आरो सा 20 फरायसानि अबथिरा जिउ खहा जानाय बायदिखौ नोजोर बोनानै CJP पार्टीनि गाहाय अभिजित दिपकेआ सिदायै सोरखारनि हेंथायै रोजा रोजा लाइमोनफोरखौ लानानै फ्राय थांनाय 20 साननिफ्रायनो सोमावसारबोनानै जोबथारनायाव लुबैनाय बादि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइनेसन गथायबाय। बेराफारसेथिं प्रहलाद जशीनो मिरु सोलोंथाइ मन्थ्रिनि बिबानखौ होबाय। धर्मेन्द्र प्रधानआ सोलोंथाइ मन्थ्रि बिबान नागारनायनि उनाव मिरु मन्थ्रि प्रहलाद जशीनो सोलोंथाइ मन्थ्रिनि बिफानखौ होयो। मिरुनि कन्ज्युमार एफेयार्स, फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन आरो निउ एन्ड रिनिउएबल इनार्जि बिफानजों लोगोसे गोदानै सोलोंथाइ एजुकेसन बिफानखौ गथायो प्रहलाद जशीनो। इउटुबार एनिथिं एमजिखौ 19 बोसोर बैसोनि हिन्जावसा लानानै खारदों होनना नखरनिफ्राय अजद आरो पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव गावनि फेसबुक पेजआव एनिथिं एमजिआ खेंफोरथि होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बिथाङा मैया ओरैबायदि लिरदों, हप कर्टआ मोजाङै बिजिरगोन। गासिबो प्रुफ श' खालामनायनि उनाव जाय जायगायाव आं आंनि न'आवबो हाबा खालामनो पार्टी होनो लिंजाबाबो फैजायासै। सिंनि खोथा रावबो मिथिया, आं मिथियो आरो प्रुफबो होगोन। आं गासैखौबो बेबादि लिरनानै फोरमायदों बिथाङा। बेराफारसेथिं स्टारलिना नार्जारिनि नखरा एफआइआर होनायनि उनाव एनिथिं एमजिनि गिबि बिसि प्रीति नार्जारियाबो एफआइआरखौ होबाय, जेराव सासे गथ' गोनांखा एनिथिं एमजे मुंनि इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि दायाव गिबि बिसि प्रीति नार्जारियाबो केसखौ होयो। जों मिथिगौ दासान्दि आसामाव गोबांथार दैबानानि भुगिनांनायखौ नुनो मोन्दों, जेराव आफां आसामाव आसामनि दैबानायाव खहा जानाय सुबुंफ्रा गोबां जानो हमदों, जेराव गोबांथार सुबुंफ्रा जिउ गोमाबाय। आरोबाव सुबुंफोरनि हान्था मेला, जानाय लोंनाय, गोबांथार न' बां, जिब जुनार खैफोदाव गोग्लैदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै खर'सा आसामनि दैबानायाव खहा जानांनाय सुबुंफोरनि मददनि थाखाय BPF दोलोनि फारसेनिफ्राय एबा BTC सोरखारनि फारसेनिफ्राय 50 लाख रां होनायनि थांखि, जेराव आसाम रिलिफ फान्डआव 50 लाख रां होगोन होननानै फोरमायथिदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। पाकिस्तानजों सोमोन्दो गोनां साथाम उदखारिनि एजेन्टखौ STFनि हानजाया आसामाव एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धुबुरी, चिरां आरो बरपेटा जिल्लानिफ्राय साथाम सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ अक्रामुल इस्लाम, आमिनुर रहमान आरो आब्दुल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। अपारेशननि गेजेरजों पुलिसआ गंबा मबाइल फन, गंसेनि सिम कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुक, डेबिट कार्ड आरो गुबुन गुबुन दायगोनां फोरमान बिलाइफोरखौबो जब्द खालामो। STFनि बायदिब्ला बे नेटवर्कखौ थिसननाय अनलाइन रेडिकलाइजेशन, संगालि आरो आयेन बेरेखायै हाथियार बायनाय, लजिस्टिक आरो स्लिपार सेल गायसननायाव लोब्बा थानायनि सन्देह दं। बेनि सायाव दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बिसानि बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय फोरबो खुंदों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द पिकनिक स्पटआव बिसानि गोदान बिबानगिरिफोरनि गेजेराव गोदान आफादगिरि महरै दीपक कुमार बसुमतारी, गोदान गाहाय नेहाथारि महरै हालब्रि बर'जों लोगोसे सा 20 बिबानगिरिफ्रा समायखिराखौ लायो। समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों धनस्री बियाबनि EM प्रेस मुसाहारिया। लोगोसे बाहागो लाबावदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। मैयानि समायखिरा लानाय हाबाफारियाव गोदान आफादगिरि दीपक कुमार बसुमतारीया समायखिरा लाखांनायनि उनाव फोरमायदों दि दिनैनिफ्राय जागायना गावनि मावसमाव बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायाव जेरैबायदि खामानि मावनांगौ बेफोरखौ गोख्रोङै मावगोनखौ खोथा होयो।
बड'लेण्ड आरो गासै बर' हारिनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। बड'लेण्ड आरो गासै बर' हारिनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन, जेराव रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथांखौ नखर मन्त्रि बिफाननि थाखाय संसदारि बोसोन होग्रा आफादनि सोद्रोमा महरै सायख'जानायखौ जों नुनो मोनदों। संसदारि आयदाफोरनि मन्त्रि बिफानजों फोसावजानाय बे थिसनथाया मोनसे गोनां हायुङारि बिबानखौ दिन्थियो आरो बेयो बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय आरो गासै बर' हारिनि थाखायनो मोनसे गोग्गानायनि सम। बेयो भारतनि संसदारि आरो खान्थि बानायनायनि खान्थियाव बड'लेण्डनि गारांनि बांलांनाय सिनायथिखौ दिन्थियो, जेराव प्रमद बर'खौ हादोरनि हम मिनिस्टारनि लोगो एबा आखान्थि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि सोद्रोमा महरै सायख'नायखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोनदों। बिटिआर बा बिटिसि लोगोसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। बेरगावआव इन्टार डिस्ट्रिक्ट लाग्रि चेम्पियनशिप खुंदों। आइजो हौवाफोरनि साब जुनियर, जुनियर आरो सेनियर हानजाजों लोगोसे गासै 12 दोलोआ बाहागो लादों। बादायनाय थिलियाव आसाम लाग्रि एस'सिएशननि आफादगिरि मृन्मय बर'आ बाहागो लादों। हाबाफारिजों लोब्बा लाखिना जुबिन गार्गनि सावगारियाव मान बावनाय जायो। बिनि सिगां लाग्रि आफादनि फिरफिला बिरहोनाय जायो। बेरगावनि इउएन एकाडेमि लांगोनायाव खुंनाय चेम्पियनशिपआव गासै मोन 12 दोलोआ बाहागो लादों। मख'नो गोनांदि आपार आसामनि जिल्ला आफादफोरा बोथोर गाज्रिनि थाखाय बाहागो लानो हायासै। रायमना माहारियारि पार्कनि रुगुङाव थानाय 13 नं मोसौनि खुथिखौ बोखारनो आरो बेवहाय थानाय सैमाफोरखौबो बोखारनो थाखाय बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीनिसिम दाबि दैखांदों। एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअनि मासिगिरि राजिब नार्जारिया क'क्राझाराव सासे अमृत मगर मुंनि मोफौ सिखारिखौ हमदों। सिखोना जोहोलाव माहारियारि पार्क, उल्टापानि हाग्रा बिफान, 6 नं एसएसबि बेटेलियन आरो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअनि जथायै संदाननायाव मोफौ सिखारिखौ हमनो हादों। मैया बेलासिनि 5 रिंगासो समाव हमजानाय दुथाङा क'क्राझार जिल्ला सरलपारानि थागिबि भुपाल मगरनि फिसाज्ला अमृत मगर होनना सिनायथिनाय जादों। तामुलपुर पुलिस बिफाना 3 बोरमा सिखावफोरखौ हमदों। बिसोर 3 सुबुंफ्रा बोरमा खावनानै शुक्रबारखालि गंसे बाजाराव फानहैनाय समावनो रायजोफोरनि मददजों बिसोर 3 सिखावफोरखौ पुलिस बिफाना हमनाय जायो। हमजानाय 3 बोरमा सिखाव सुबुंफोरखौ तामुलपुर जिल्ला गरेस्वर गुवाकुसिनि गामिनि जेहिरुद्दिन आली, आयुब आली आरो इनसान आली होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो माखासे दुखुथिया नखरफोरनिफ्राय गोबां मोसौ आरो बोरमा खावनाय जाथाया सोमजिगासिनो दंमोन। गामि ओनसोलनिफ्राय बेफोरबादि सम सम बोरमा आरो मोसौ गोमाबाय थानायखौ नोजोर होनानै माखासे सांग्रां सुबुंफोरा बिसोरनि सायाव सन्देह जानानै नोजोर होबायबो दंखायोमोन। थिग बेबायदिनो मैयानि समाव हाथायाव बोरमा खावनानै फाननो थाखाय लाबोनाय समाव बिसोर 3 दुथांफोरा रायजोफोरनि मददजों हमजायो। गामियारि ओनसोलनिफ्राय बोरमा खावनानै हमजानाय बिसोर 3 सिखावनि हेंथायै तामुलपुर पुलिस बिफाना सेक्सन 302/2 आरो 3/5 अफ द भारतीय न्याय संहिता BNS आयेन बादियै गसर थिसननाय जायो। 2022 मायथाइनि सोलिबाय थानाय 135थि दुरान्ड कापनि बादायलायनाया गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव फैगौ 1 आगस्ट खालाराव गिबि मेचआव गेलेगोन। बड'लेण्डनि नायल' जाल' जोलुर हानजा बड'लेण्ड FCआ नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि हेंथायै बे समाव फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। गुवाहाटीआव जागायगोन 135थि दुरान्ड कापनि फुटबल गेलेनाय, जेराव नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला टिकेटखौ अनलाइननि गेजेरजों लानो हासिगोन, जेराव बुक माय श'आव एभेलेबेल जानानै दं। नोंथांमोना टिकेटखौ बुक माय श'आव थांनानै अनलाइननि गेजेरजों टिकेटखौ लानो हागोन। बेबारनि गुवाहाटीआव जानो गोनां गिबि ओपनिं मेचआव बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनि गेजेराव जागोन आरो बबे हानजा एबा बबे टीमा देरहासार जागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरनो हागोन।
बड'लेण्ड एफसिनि गेलेगिरिफोरखौ नायोब्ला बे खेबाव हलिचरन नार्जारीजों लोगोसे अनला दाउ एबा कलम्बियानि गेलेगिरियाबो गेलेगोन। बेजों लोगोसे माखासे प्लेयारफोरा बे बारनि बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेगोन। दासान्दि समाजारि बिजोङाव गोसारबाय थादों इउटुबार एनिथिं एमजेआ सासे लाइमोनखौ गुबुन जायगायाव लानानै खारनाय जाथाया। गोबां सुबुंफोरा ससियेल मिडिया सालायगिरिफोरा गाव गावनि पस्टआव एबा गाव गावनि एकाउन्टआव पस्टआव एआइजों भिडिअ खालामनानै हगारनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो खायसेया पुलिसजों हमजानाय, खायसेया गोबांथार बाथ्रा बानसावनाय एबा गोबांथार अजद दिखांनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि हाबा जाखानाय इउटुबार एनिथिं एमजेखौ हिन्जाव लाना खारनायनि दायाव हिन्जावसा नखरनिफ्राय एफआइआर होनायबो जादों, जेराव गोबां सुबुंफोरा एनिथिं एमजेखौ हिन्जाव लानानै खारदों होनना खायसेया गोबां अजद दिखांदों, गोबां गाज्रि रावजों सोंखारिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला एनिथिं एमजे आरो स्टारलिना नार्जारीया गावसोर गोसो गोरोबलायनानैसो थांदों एबा जयैनो थांखादों, जायखौ गावसोरबो ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों पस्ट खालामनानै फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 नं बालाजार गामिनि चिरां जिल्लानि स्टारलिना नार्जारी, जायखौ 19 बोसोर बैसोनिल' होनदों, बिथांखौ इउटुबार एनिथिं एमजे थामहिनबा जेरिमिया मुसाहारिया बबेयावबा दोनखारलांदों होनना नखरनि सुबुंफोरा एफआइआरखौ होदोंमोन। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 1 नं बालाजार गामिनि थागिबि जेरिमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टारलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजेआ बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि बाथ्राखौ दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों। नाथाय एनिथिं एमजे आरो स्टारलिना नार्जारीया गावसोरनि गोसो मिलायनानैसो थांदों होनना बुंदों एबा मिथिनो मोननाय जादों। बावैसो सिगां इउटुबार एनिथिं एमजेआ गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला बिथांमोना न'आव फैफिनगोन थाबैनो, जेराव शपिंआ जोबनाय लोगो लोगो बिथांमोना न'आव एबा न' फारसे फैफिनसिगोन होनना बुंदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय
मोनसे गोजोनथाव खौरां, थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।